जागोन दाख्लिना नै नों दाखालि फैदोंनोलै माथो दाखालिनि फैसा हाबनायखौ होनदों दा नोंसोरो फेसबुकनि फैसा हाबनायखौ होनदों दा माबायाव मोनजागोन दे नेक्स्ट मासावहाय एबार नेक्स्ट मासनि बिदिनो 30 तारिखसोआव जाहोगोन दे बयलार जाहोगोन बयलार मासे लायनानै बयखौबो दे एमआई साजोमा मेडम एमआई साजोमा मेडम कौन सा भाषा है ये कौन सा लैंग्वेज है मुझे समझ में नहीं आ रहा है हिंदी बोलो नहीं तो बोरो में बोलो थस आं बिदि जायाना रेड चिल्लियाव लांनो आयै अखाद गैया 7,000 मोननाय फैसाजों रेड चिल्लियाव लांबाथाय सेस बरबाद कफियानो 100 थाखा दाम रेड चिल्लियाव हो आरो जानो होनाया नोंल' नङाना दुनियानि मानसि दं सारबासो 6 जनसो जाबानो सेसबानो नोंगुमै आंबो गांलाब 7,000 गैबावलासो दा नोंदाया बाहायजोबबायगोन मालाय कालि फुजायाव जौ लोंजोबबायगोन नङा केक हागोन हो न'आवहाय सेलेब्रेट खालामगोन आरो ना ओमफ्राय न'आव हाबा माथो न'आवसो जाफैगोन ना मानसिफ्रा ओमफ्राय आंनि लोगोफोर 3 4सो दङ बिसोरखौ लेंहरसै ओमफ्राय नों फैदो जाबाय बास भिडिअ बानायसै मोसानोसै नों मोसानो रोंखायो दा आं बोरो मोनायाव ना सानाव मोनायाव खालामला होनदां सानाव खालामसै आंहाबो उन्दै इला दंना दिगदारि मावनो दांनो सानाव खालामसै सानाव खालामबाय थाला आरे मोनायाव खालामबाय थाला ए मोसायालै मानो मोसाया जानांगौ मोसानांगौलै मोसानांगौ आयौ आं जा मोदोम देरबाय दे बिदां अयथासार माबा मैदेर बुरि बायदि देरबाय आसरितसो मोनबाय आङो रासिन देरबाय माबा जायाबाबो देरो मोनायाव ओंखामखौनो एसेल' जायो आङो ओमफ्राय होमबाबो मोदोमा नायलाय मथि जाबायना मथिसिन जाबायना एकदमबारे हेपि मुड गैला मानो हेपि मुड गैला जानांगौ जाखो ब्रेकआप जालायबाय नामा नोंहालाय जासोबाय था होनबानो हामगोन गगा मोनदों गगा गाराङानो बोरैबा जालायदों 9 जन 10 जन 11 जन नायो कमेन्टबो हरा लाइकबो हरा मासि सोराव मानसि बिसोरलाय माखौ नायखो मोखां स्टकखौसो सानखो ना माखो बिसोरलाय मानसिफ्रालाय मालायहा 10 जन বাইরেও কি খবর খবর মাঝখানে আছে রে খারাপও না হয় मा होनोमोनलाय बिदिखौ ভালোও না হয় মন্দও না হয় মাঝখানে সিধা মাঝখানে আছে মাঝখানে ओइ सावना फिसाला बेकग्राउन्डआव हाबफैयो उन्दुदो नोङो नोंदायाबो लोमजादों साला मैयानिफ्रायनो आंबो साननो रोङा नुखादों दा नोङो बिदां आं माबायदि मोसायो पियार बर' चेनेल आयौ गोदो गोदो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो लाइभआव फैबायलै पियार बर' चेनेल आगै हाय आब' सनानो हाय आगै पियार बर' खबर सबर हाल साल मारै माथो भिउसफ्रानो थांथारला आंनाबो एथ' सामफ्रामबो भिडिअ होयो जोङो खस्थ' खालामनानै